खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों दिनैनि जे मोनसे काजलगावआव एनडिएनि मोनसे गेदारिं थामहिनबा मोनसे सुबुं गौमा दंमोन आरो बे सुबुं गौमायाव एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानानै बे समाव एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया गोख्रों बाथ्राजों बुंदों। बिथाङा सानदोंमोन जे बे ओनसोलाव थामहिनबा काजलगावआव बे काजलगावनि जे मोनसे गेदारिं बे गेदारिंआव बिथाङा 30,000सोल' सुबुंखौ जागोन सानदोंमोन नाथाय नांगौनि बारा बे समाव 50,000निबो लोब लोब रायजो राजाफोरा बाहागो लादों होननानै बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। जोङो टारगेट लादोंमोन 30,000 सुबुंनि बेयाव गेदारिं खालामनायनि नाथाय दिनै नुनो मोनबाय जे 50,000निख्रुइ बांसिन सुबुङा बेयाव दिनै बाहागो लाफैदों। आरो बिथाङा बुंदों बे समाव जयन्त बसुमतारिया रोखा बाथ्राखौ बुंदों बे समाव रायजो राजाफोरा बे समाव सरकारनि जे अनसुंथाइ सरकारनि जे आसनिफोर बे आसनिफोरखौ रायजो राजाफोरा मुलाम्फागिरिफोरा मोनदों। सरकारनि आसनिफोरखौ बा सरकारनि आसनिफोरा रायजो राजानि गेजेराव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सौहैदों जायनि थाखायनो लोब लोब नांगौनि बारा थामहिनबा 3,000नि सोलाय बे समाव 50,000 सुबुंफोरा लोब लोब बाहागो लादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। बे समाव बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव जयन्त बसुमतारि थामहिनबा गाव एनडिएनि बिजाथि जानानै देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। गोजोन सान्थिनि फारसे गोजोन सान्थिखौ जौगानायखौ जाहाथे लांबाय थानो हायो गोजोर खालामनो हायो बिनि थाखाय दिनै एनडिएनि बिजाथि महरै ट्रेक्टरनि सावगारि भट होगोन आरो आं जोबोद मोनसे बुरजा मोनसे फारागआव आङो देरहागोन बेखौ आङो 100% फोथायो। आरो बेनि अनगायैबो बेरेखा दोलोफोरखौ बिथाङा बुंदों जे बेरेखा दोलोखौ बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंदों जे बिथांमोना साइलेन्ट रोखोमाव भट बिदों बा बिथांमोना हस्रिखावनानै भट बिदों बा बिथांमोना सोरखौबा दमन खालामनानै भट बिदों बेजों खोथा गैला होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समाव जयन्त बसुमतारि थामहिनबा गाव देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां जयन्त बसुमतारिया गाव देरहागोना बे समाव रोखा होननानै बाथ्रा बुंदों। नांगौनि बारा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव लोब रायजो राजाफ्रा बाहागो लादों होननानै बुंनायखौ नुनो मोनदों। जोङो टारगेट लादोंमोन 30,000 सुबुंनि बेयाव गेदारिं खालामनायनि नाथाय दिनै नुनो मोनबाय जे 50,000निख्रुइ बांसिन सुबुङा बेयाव दिनै बाहागो लाफैदों। जों बेखौनो बुंनो हायो जे दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकार आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार आरो भारत सरकाराव नरेन्द्र मदि दैदेननाय सरकारनि जायफोर बिथांखिफोर बे बिथांखिफ्रा दिनै नोगोरारिनि जोबथा सुबुंनिसिम दिनैहाय बे बिथांखिफ्रा मोनहैदों आरो बिथांमोनहा जोबोरैनो लाब जादों। दा बेनिखायनो दिनै आसामनि रायजो राजाफ्रा क'क्राझार बासि रायजो राजाफ्रा दिनै एनडिएनि फारसे जानानै बिथांमोना गावनि मुल्यबान बा बेसेन गोसा भटखौ होनो बिथांमोना सिगांदों। बेनिखायनो दिनैहाय 30,000नि टारगेट लानायाव दिनै 50,000नि बांसिन सुबुंफ्रा दिनै बाहागो लाफैदों। दिनैहाय सरकार आरो रायजो राजाफोरनि जिखिनि जानथाय बे जानथाया दिनै गैया जादों। दिनै सान्थि फैबाय गोजोन फैबाय जौगानाय फैबाय सुबुंफ्रा सान्थिखौ लुबैयो गोजोनखौ लुबैयो जौगानायखौ लुबैयो। दा बेनिखायनो दिनै गोजोन सान्थिनि फारसे गोजोन सान्थिखौ जौगानायखौ जाहाथे लांबाय थानो हायो गोजोर खालामनो हायो बिनि थाखाय दिनै एनडिएनि बिजाथि महरै ट्रेक्टरनि सावगारि भट होगोन आरो आं जोबोद मोनसे बुरजा मोनसे फारागआव आङो देरहागोन बेखौ आङो 100% फोथायो। बेयाव साइलेन्ट बा नोङो दावराव दावसिजों भट मोननायनि बाथ्रा गैया मानोना दिनैहाय रायजो राजाफ्रा जौगानायजों सोमोन्दो दङ रायजो राजाफ्रा मोननाय मोनैजों सोमोन्दो दङ। दिनै जोंनि सरकारा एनडिए सरकारा बा दिनै जोंनि मित्रजोंनि सरकारा रायजो राजानो जोङो बिथांमोननि लुबैनाय बायदियै जोंनि सरकारि जिखिनि मावथांखिफोर दङ बिथांखिफोर दङ बे बिथांखिफोरखौ बिथांमोननिसिम लानानै थांनो हादों। बिथांमोना जोबोद गोजोनदों आरो गोजोननानै दिनै एनडिएनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय बिथांमोना जेब्लाबो थियारि। दा बेनिखायनो फैबाय थानाय 7
मे अक्ट'आव जानो गोनां जोंनि जोबथा जिखिनि बिसायख'थि थार्ड फेजनि बिसायख'थि बे थार्ड फेजनि बिसायख'थियाव दिनै एक्टर हिसाबै जोङो एनडिएआ दिनै जोंनि जोबथा मिनिनायखौ जों लागोन बेयाव आरो सोरबा ए बि सि सोरबा थाबावनो हागौ होननानै आं सानाखै बे मालाबाबो जानो हाया मानोना बिथांनि एमसिएलए होनोबा दरंआव सासेल'सो दङ बे सासेल' एमसिएलएआ नोङो देरहालायनो हानाय मोनसे भट होनो हागोन बेखौ जों नुवाखै बेनिफ्राय केन्डिडेट हिसाबै बिथांमोननि केन्डिडेटआ थांनाय गोलाव समनि सोमावसारनायाव गोबां माखासे हाबा बिथांमोना मावलांदों जाय जिनिसा जोंनि दरं उदालगुरिनि रायजो राजाफोरखौ मोनसे दुखु मोननाय थांनाय गोलाव समनिफ्राय खालामबोदों बेखायनो बिथांमोना जे भट मोनगोन आं बेखौ मालाबाबो फोथाया बेयाव जों एनडिए हिसाबैनो बिजेपिनि केन्डिडेट बिथां दिलीप शइकिया बिथाङानो देरहागोन बेयाव खुनु सन्देह लानांगौ बाथ्रा गैया गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्ट' केटेन सेलेरिय इग्निक एल्ट' केटेन एक्सेलाइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।